बैसागु बोथोरा दुलाराय आसामनि थागिबिफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव मोनसे बोथोर मानोना बे बोथोराव जों रंजालि बैसागु खुंनाय जायो आरो थांनाय चैत्र मासनि जोबथा अक्ट'निफ्रायनो दासिमहालागै आसामनि दाब दाब जायगायावबो गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा रंजालि बैसागु खुंदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गोसोआव थानाय रंजानाय बाथ्राफोरखौ फोरमायदों मोसादों रंजादों दामदों देदों आरो बेबायदिनो जोंनि रंजानाय जोंनि खुसिफोरखौ जों फोरमायनो हादों मानोना बे समाव मिथिंगाया जोबोद रंजाथाव जायो समायना जायो आरो बे समायना बोथोर समायना मिथिंगाखौ नुनानैनो जिहेतु सुबुंफ्राबो रंजाखाङो गोसोआव बेनिखायनो बे रंजाखानायखौ फोरमायनायजों लोगोसे जोंनि मोनसे सोदोमस्रि हिसाबै जोंनि मोनसे जातिनि रंजाथाव उत्सब हिसाबै बेखौ खुंबाय थानाय जादों दिनै साबखाथिनि से नं साबखाथिनि जा लाइमोन आफादाबो आसामनि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरजों दाब दाब जायगायाव खुंनाय जे बैसागु बे बैसागु खुंफादों एबार 27 खेब बिथांमोना खुंदों बिनि सिगाङाव बे ओनसोलाव खुंनाय जायामोन खिन्थु जों गोजोननाय मोनदों जे साबखाथिया से नं साबखाथिया गोदो खोब फिसामोन जनसंख्या खोब खममोन खिन्थु बे 1981 सोनिफ्राय माइदांगुरि होननाय बे साबखाथिनि मोनसे पार्टआव गामि गोदान खुलिनायजों लोगोसे आरो लोगोसे गोदोनि जिथु सिगनेलगुरि होनना बुंनाय गामि बे गामिया खोब बारा 10-12 घरसोल'सोमोन खिन्थु दा बे एक्सटेन्ड जानानै बे लामाया बारायनानै बे लामा सेर सेर न' लुनानै दाहालागै नेसनेल हाइवे हालागै सहैनाय जाबाय बेनिखायनो बे गामिया जथेस्थ' गिदिर जाबाय खिन्थु अब्लाबो बे गोदान पार्ट आरो पुराना जिखिनि थानाय गामि बेफोरजों दासिमहालागै बारा गोरोबलायनाय जायाखै खामानि दामानिफ्राव हाबा हुखाफ्राव ज' बिदि मावलायनाय जायाखै माइदांगुरि पार्टआ आलादा खुङो बेनिफ्राय सिगनेलगुरि पार्टआ आलादा बेनिखायनो जों खोब फिसा होनना गामिखौ सानफ्लाङो खिन्थु गासिबो ज' जालायनो हायोबा बे गामिया जथेस्थ' गोबां जाबाय जियानो जादों थांनाय 7 बोसोरनि सिगांनिफ्राय बे रंजालि बैसागु खुंजेननाय जादों दिनै जथेस्थ' एसे पपुलारिटि फैहांबाय आरो माइदांगुरिनि किसु पार्टआबो बेयाव बाहागो लानो आराम्भ खालामजोब्बाय खारन माइदांगुरियाव जथेस्थ' गोरों गोरा मानसि दं थुनलाइगिरि दं हारिमु खुंग्रा दं फोरोंगिरिफोर दं गोरों गोरा मानसि दं आरो बिथांमोना जुदि बेयाव आग भाग लानाय बे बैसागु खुंनायखौ बाहागो लाफैबा आरो बे जोबोद गाजा गोमजासिन जागोन आं बेखौनो लुगैदों जाहाथे माइदांगुरि आरो आगोलनि जिथु सिगनेलगुरि ज' जानानै जाहाथे बे रंजालि बैसागुखौ खुङो मानोना गोरों गोरानि एसे एडभाइसबो नांगौ बिथांमोना डाइरेक्टलि पार्ट लायाबाबो इनडाइरेक्टलिबाबो माने साजेसन होनानै गाइड होनानै खुंहैबा आरो बे साबसिन जाबावगोन जियानो जादों गोजोननाय मोनदों जे टाउनजों सिथाबनानै थानाय बर' गामियाव बे रंजालि बैसागु खुंनो हानायखौ गोजोननाय मोनदों आरो बेखौ जों लासैनो गोजौ थाखोआव लांनांगौ जोंनि जायफोर बे रंजालि बैसागु खुंनायजों बाहागो लानाय दैदेननाय सुबुंफोर दं बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों जे बिथांमोना जाहाथे जेसेबां गोरों गोरा दं ज' गासैखौबो लाफानानै जाहाथे बे बैसागु खुङो अब्ला बियो दा जिबायदि महराव दं बेनिफ्राय मोजांसिन महराव फैगोन मानोना बैसागुखौ जों जौगाखांहोनांगोन बेखौ जों फोसाबनांगोन मोजां खालामनांगोन मानोना बे गोजौ थाखोआव थांबा जों बर' जाथि हिसाबै गोजौ थाखोआव थांनो हागोन खारन बे जोंनि जातिनि मोनसे जातीय परिचय जोंनि जातिनि सिनाखि मोनसे मानोना बेखौ जों मोजां खालामनो हायोबानो जों जातियाबो जे मोजां गोजौ थाखोनि सोदोमस्रि मोननाय बे बाथ्राया प्रमान जागोन आरो बेनिखायनो जों बेखौनो खालामनांगौ दिनैनि समाव गामि आरो न'खरनिफ्राय ओंखारनानै दिनै स्टेजसिमहालागै बैसागुआव फैबाय बे बिथिङाव बैसागु आसलथे बे आबादारिफोरनि थाखाय आबादारि समाजाव जोनोम जानाय आरो बेखौ आगोलाव गामि गामि दुब्लिफ्राव बा जोंनि गामिनि खुला फोथारफ्रावसो मोसानाय जायोमोन खिन्थु मोनसे समाव बेयो ओरैबायदि माबामोन बर'फोरनियाव जोबोद अयथासारमोन लोङै जायै लामा सामा गोग्लैसोनानै थानाय बेबायदि जायोमोन बैसागु समाव खिन्थु दा बेखौ एसे फोसाबनायनि मुङै स्टेजाव लाबोबाय एक प्रकार मोजाङानो जादों खिन्थु दा बेखौबो नुदों जे बांद्राय कमार्सियेल जालांनो नागिरदों दा बेखौ जों बोरै होबथानानै स्टेजाव लाबोदों थिगानो दं खिन्थु बेखौ जों कमार्सियेल जानायखाय बांद्राय खरसि जानायनिफ्राय लासै खम खरसावनो मोजां डिसिप्लिन खुंनो हानाय बेबस्थाखौ खालामनांगौ अब्ला जोंहा खरसबो थानाय नंला खरसबो बारा जानाय नङा बेनिफ्राय जोंनि बैसागुआबो थांनानै थागोन आरो बेखौ गोदान महर होनायजों जोंनि उत्सबा मोजां जानायजों लोगोसे जों जातिनि जिथु सोदोमस्रि बेबो
मोजां जागोन बे बाथ्राखौ नोजोर होना जाहाथे खामानि मावो बेखौसो लुगैयो। गिबियावनो दिनै बे बड'लेण्ड बुब्लिनि रादाबगिरि नोंथांमोन गासै बे समाव नोंथांमोनखौ दिनै बे जोंनि जे से नाव साबखाथिनि लांगोनाव फैनानै नोंथांमोना जे जोंनि हारिमुनि जे बैसागु फालिनायखौ नोंथांमोना रादाब बुथुमफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ जों गामि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाहरबाय। लोगोसे जोङो बै उदालगुरि साखाथि हिसाबै जों से नं साबखाथिया खुंगा स्निथि फालिथायजों बैसागु फोरबो लाइमोन आफाद गुबै आफाद माइनाव आफाद दानानै जयैनो जर'खायैनो जों हाबाफारिखौ लादों। लोगोसेनो जों बैसागु खुंनाय उद्देश्यआ जाबाय जोङो उदालगुरि साखाथि जोङो मोनबानो जों टाउनखौ जोङो खाथियावनो मोनो आगानसे हरबानो मोनो। जिहेतु बे हिसाबै जोंनि हारिमुखौ जों दिन्थिफुंनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों आरो जथेस्थ' अनेक गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय मानसिफ्रा जोङो साबायखर बावहरदों। नोंथांमोना बे फिसा गामिजोंनो एसेबां जे बाख्नायथाव जे बैसागु माबाखौ खुंदों जथेस्थ' बाख्नायथाव होनना बुंनांगोन। आरो लोगोसे जोंबो रंजानाय मोनदों आरो बे नोंथांमोननि जे दिनैनि बे फिसा गामियाव फैनानै नोंथांमोना बे टाउन साखाथि फिसा गामियाव फैनानै नोंथांमोना निउस जिथु बड'लेण्ड बुब्लिया जोंनि माने बैसागु फालिथायखौ नोंथांमोना जों लादों बा रादाबखौ बुथुमनानै नोंथांमोना जोंहा उदालगुरि साखाथियाव टाउनाव बर'फोर दोङो जोंनि थागिबि बैसागु खुंथाय जे बर'फोर दोङो आरो जों बे खुंथायनि लोगोसेयैनो जोङो हारिमुखौ जों माबायदि दैदेनना लांनांगोन बेखौ जों गुबै आफाद बा माइनाव आफाद जों जिहेथु उदालगुरि साखाथियाव थानाय हिसाबै जोंनि फरायसाफोरखौ जोंनि जिहेथु दावगाफुनाय फुनाय गथ'फोरखौ जों बै बैसागोनि जे खुंनायनि खुंगा स्निथि खुंनायनि फारिलाइ बिलाइयैनो जोङो बिथांमोनखौ जोङो गोजौ थाखोआव जानाय जेब्लायबो जोंनि उननि जोलैफोरा जाहाथे जेब्लायबो बेनिसाय साबसिन हामसिन बैसागु खुंनो हानाय बे हाबाफारिखौ जों मावलाङो बिथांमोना। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो जोङो से नं साखाथि लाइमोन आफादनिफ्राय बे रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिदों। जों गिबियावनो बयबो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोबाय से नं साखाथि गामि आफादनि जानानै। दा बे समाव जोङो स्निथि जाफैदों दिनै खुंगा स्निथि जाफैबाय से नं साखाथि लाइमोन आफादनि बानजायनायजों आरो गुबै आफादनि दैदेननायजों आरो बेयाव माइनाव आफाद दङ लाइमोन आफाद दङ आरो गासै जोंनि रायजो राजा बिथांमोना मदद होदों आरो खाथि खाला जिखिनि जोंनि गामिनि गामिफोर दङ समाजफोर दङ बिथांमोनखौ जों लोब्बा लाखिदों। से नं साखाथि गामिया जोंनि उदालगुरि टाउनजों नांजाबथानाय मोनसे गामि गोजाम गामि। से नं साखाथि गामिया जोबोर गोजाम गामि आरो गिदिर गामि। बियो गेदेर गामिब्लाबो सुबुं सानखोआ एसे खममोन मोनसे समाव। दिनै फैयै फैयै सुबुं सानखोआ बारायफैबाय आरो बारायफैनानै दिनै से नं साखाथि गामिया रेभिनिउ भिलेज हिसाबै मोनगु सुबा जाफैबाय। बे मोनगु सुबानि गेजेराव दिनै जोङो गोजामसिन गामि हिसाबै थागिबि हिसाबै बे से नं साखाथि गामि हिसाबै जोङो बाथौ समाज हिसाबै दङ। दा बे बाथौ समाजा दिनै बैसागुखौ खुंगा स्निथिसिमहालागै जों सफैनो हाबाय। आगोलाव जोङो गुबुन दुलाराय रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो उदालगुरिजों लोब्बा लाखिनानै जोङो फालियोमोन आरो साहा रंजालि बैसागु आफाद दङ बेजों जोङो जयै खुंफायोमोन। नाथाय गामि हिसाबै जों खुंनाया स्निथि जाफैबाय। बेयाव जोङो गुबुन बोसोराव जोङो साननैनि हाबाफारि जों लायोमोन नाथाय देग्लाय जोङो सम आरो बोथोरखौ नायनानै सानसेनि हाबाफारि लादों। बे सानसेनि हाबाफारियाव जोङो फुंनिफ्राय दिनै जोङो थुनलाइयारि बादायनाय लोगोसे खाम सिफुं दामनाय बादायनाय लोगोसे खुगा मेथाइ रोजाबनाय बादायनाय आरो बारदै सिख्ला मोसानाय बादायनाय दा दिनै गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव जों बाहागो लाफैदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी लोगोसे बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनो हादों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि बोसोनगिरि सानसुलि बिब' बर' आरो गोबां गेदेमा बिथांमोना जोंजों बाहागो लाफैदों हांख्रायनाय लेखायै। आरो मोनाबिलि समाव जोङो बैसागुखौ बिदाय होनाय हिसाबै हारिमु बिलिफां लादों। बे हारिमु बिलिफाङाव जोङो
धनन्जय बर' बिथांखौ मुंदांखा खनगिरि बिथाङाबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' कालसारेल नेहाथारि बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन बिथांखौ जों हांख्रायदों हारिमुनि बिलिफाङाव बिथाङा आरो बिथांखौ जोङो बरायदों जोंनि साबखाथि गामियाव फैबाय थानाय समाव जों आसा खालामदों जोंनि 1 नं साबखाथि गामिनिफ्राय मोजां मोसाखावरि आरो मोजां खनगिरि आरो मोजां डिसिप्लिन बाबै बैसागु दोलो जोङो बरननानै जोङो गुबुन ओनसोलाव बा गुबुन गोजौ जौगा थाखोआव जों दैदेनहरनो हागोन बा फाथायहरनो हागोन बेखौ जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों आसा खालामदों आरोबाव बैसागुआ जाहाथे मुलुग दरबाराव साबसिनै जोङो देखायनो हायो जोङो आगानसे आगानै जों बारायलांनो हादों आवगायलांबाय थादों बेयाव गोजोनथाव खौरां दिनै बर'नि दामजुफोरखौबो जोङो गावनि हिसाबै जों बुंना लायोमोनब्लाबो जोंहा जेबो फोरमान गैयामोन दा बे फोरमानखौबो जों मोननो हाबाय बिसेसके गंगोना बे गंगोनाखौ गुबुनारिफोरा लांबायमोन नाथाय बेखौ दिनै जों लाबोफिननो हाबाय थरखा बेखौबो जोङो लाबोफिननो हादों जोङो दामनो हाफिनबाय बा जोङो सोलोंफिननो हाबाय दा हारिमु बिथिङाव बर' माहारिया गोबां गोजौ थाखोआव जोङो थांनो हागासिनो दङ आरो लासै लासै जोङो आवगायलांनांगोन आरो जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो जोङो इनकारेज होनांगोन बिथांमोनखौ जों मदद खालामनांगोन जाहाथे हारिमुखौ सिबिनायाव जाहाथे उनफिननानै थानो हाया बा उनफिननाङा बेखौ जोङो फोरमायनांगोन आरो बुजायनांगोन आरो सेमिनार जोङो खुंनांगोन लोगोसे बैसागुखौ लानानै जोङो बोरै नेसनेलाइज खालामनो हायो बोरैहाय जोङो खौसेथि लाबोनो हायो दासिमबो बैसागुखौ लानानै गोबां खामानि मावनो गोनां दङ दिनै सानजानि मोसानाया गेजेर खोन्दोजों मिलाया सोनाबनि मोसानाया सानजाजों मिलाया बैसागु मोसानायफ्रा दा बियो मोनसे इउनिफर्माव फैनांगोन दिनै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै मोसानायनि खुंनायनि स्टेज प्रग्रामनिफ्राय लानानै गासैबो बिथिंखौ लानानै जोङो इउनिफर्म जों खालामनो हानांगोन दा बेखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो जौगा थाखोआव थाहैनो हायो बेखौनो जों आसा खालामदों गोजोन्थों सरकारनिफ्राय बिथाङा मोनसे अफार होदों नंगौ जोङो गोजोननाय मोनदों बिटिआर गभर्नमेन्टआव हारिमुवारि बिथिं बिफान दङ दा बिफाननिफ्राय जोंनो मोनसे जौसां होगोन हारिमुवारि जौसां होगोन जाय जौसांखौ बिथाङा खोथा होना गालांदों बेखौ जोङो बरायदों आरो आसा खालामदों बिथाङा बेखौ मावफुंनानै होगोन जोङो खोब गोजोननाय मोनदों बिथाङा बेखिनि खोथाखौ होनायनि थाखाय जों आसाबादि गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।